बिपिबा सरकाराव फैयोबा जोङो इयुथ्सफोरखौ नोजोर बोनानै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि एमप्लयमेन्ट जेनेरेशनखौ नोजोर बोनानै बोसोरसेयाव 100 कौटि थाखा जोंनि एनुवेल बाजेटनिफ्राय जोङो लाइमोनफोरनि डेभेलपमेन्टनि नामाव बाहायनाय जागोन। बिराद गिदिर जयनिं हाबाफारि जादों आरो बेजों लोगोसे इयुथ बिपिएफ वुमेन बिपिएफ आरो बिएसइउनि जयनिं हाबाफारि जोङो लाबाय थादों आरो बावहाय जोङो बुंनाय जादों जे बिपिएफआ सरकाराव फैग्रोमोना जोङो उदालगुरियाव मोनसे मिनि सेक्रेटारियेट उदालगुरि बाक्सा जिल्लानि रायजोफोरनि सुबिदानि थाखाय जोङो उदालगुरियाव मोनसे मिनि सेक्रेटारियेट जोङो गायसननाय जागोन आरो बेजों लोगोसे बिपिएफआ सरकाराव फैयोबा जोङो उदालगुरि कलेजखौ आपग्रेड खालामनानै इउनिभार्सिटिनि आन्डाराव मोनसे केम्पास बानायगोन होननानै जोङो खोथा होदों आरो बेनि अनगायैबो बायदिसिना डेभेलपमेन्टआथ' थाखाबाय लामा दालांनि आरो बेनि अनगायैबो जोङो इयुथ्सफोरखौ नोजोर बोनानै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि एमप्लयमेन्ट जेनेरेशनखौ नोजोर बोनानै बोसोरसेयाव 100 कौटि थाखा जोंनि एनुवेल बाजेटनिफ्राय जोङो लाइमोनफोरनि डेभेलपमेन्टनि नामाव बाहायनाय जागोन। जायफोर फरायसा फरायसुलिफोरा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि परीक्षायाव नैबे बिटिसि ओनसोलनिफ्राय टप 10 जायगा आवग्रिनो हागोन बिथांमोना बोसोराव माने 5 लाख टप 10 फोरनि थाखाय बोसोराव 5 लाख थाखा बिथांमोननो माने एवार्ड केश एवार्ड होनाय जागोन आरो पिएइचडि खालामनाय डक्टरेट डिग्री खालामनाय जायफोर जोंनि स्कलारफोर दङ बिथांमोननो स्कलारशिपनि बेबस्था जायफोरा इउपिएससि एपिएससि आरो माखासे सेन्ट्रेल लेभेलनि एग्जामफोर होनो थांगासिनो दं बिथांमोननो फ्रि अफ कस्ट माने कचिंनि बेबस्था होगोन होननानै जोंनि बिपिएफआ डिसिसन लाखाबाय आरो सरकाराव फैग्रोमोना बेखौ जोङो मावनानै खोन्थागोन आरो जोंनि बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि बेकार जेंनाखौ फोजोबनो थाखाय जोङो बै 100 कौटि थाखानिफ्रायनो माने बिथांमोना जाहाथे सोरबाया डायरि फार्म खुलिनानै जानो हायो सोरबाया माने गटारि फार्म सोरबाया माने दाउ बयलारनि फार्म बा सोरबाया मबाइल रिपेयारिं बायदिसिना एन्टारप्रेनियरशिप डेभेलपमेन्टनि खामानि मावनानै जानो हायो बिनि थाखाय 100 कौटि थाखानिफ्रायनो बिथांमोना बेबायदि फाइनान्सियेल एसिस्टेन्ट जोंनि बिपिएफआ सरकाराव फैग्रोमोना बेखौ होनाय जागोन। जोङो खोनादों भेरगावहाय माने इउपिपिएलआ माने बिजाथि गोदान केन्डिडेट नागिरनो मोनाखै होननाय खोनादों इउपिपिएल टिकेट लानो थाखाय दिनै माने भेरगावआव माने केन्डिडेट नागिरनो मोनाखै बिथांमोना दाख्लैबावै बिजेपिआ जेब्ला हारसिङै इलेक्सन गेलेगोन होननानै फोसावबाय जोंनि आसाम स्टेट बिजेपिनि आफादगिरि दिलीप सयकिया बिथाङा बै दिनखालिनिफ्रायनो इउपिपिएलनि नेता कर्मीफ्रा बिराद नार्भास जाखाबाय आरो इलेक्सन गेलेनो साहस गैला बिजेपिआ सहाय खालामाबा गावसोर मालाबाबो हारसिं इलेक्सन गेलेनो हाया आरो रायजो राजाया दिनै इउपिपिएलखौ फोथायनो बिराद गोब्राब मोनबाय आरो ओरैबायदि खोथा होयै दिनै 5 बोसोर टाइमा कमप्लिट बारबाय आरो बेनिखायनो इउपिपिएलआ दिनै रायजोनि खाथियाव थांनानै भट बिनो थाखाय बिथांमोना जेबो इसु गैला आरो गावसोर अलरेडि इलेक्सन गेलेनो थाखाय दिनै भेरगाव आरो खैराबारि समस्तियावबो सारेन्डार जाबाय केन्डिडेट नागिरना मोनाखैनो जों खोनादों दासिमबो टिकेट लानो थाखाय आगबारिबोआखै जाहैबाय आरो बेबायदि जों खोथा जों खोनाबाय थादों आरो दिनै बिथांमोना भेरगाव आरो खैराबारि बे मोननै समस्तियाव इउपिपिएलआ दिनै 3rd पजिशनसो दङ देरहानायनि खुनु चान्स गैया जुदि बिपिएफनि सरकारनि टाइमाव जुदि गाज्रि जादोंब्ला ससियेल अर्गानाइजेसनफ्रा माथो खामानि मावदो इयुथ्सफोरखौ राइट ट्रेकआव लाबोनो थाखाय खामानि माव आरो सरकाराव दङ गावसोरनो इउपिपिएलआ मानोथो माने इयुथ्सफोरनो एमप्लयमेन्ट होनो हायाखै मानो साख्रि होनो हायाखै मानो न'खर साख्रि होनो मानो दिनै बिथांमोना एमप्लयमेन्ट इन्डास्ट्रि बसाय इन्डास्ट्रि बहायनानै गिदिर कम्पानिफोरखौ लानानै फै खामानि माव एमप्लयमेन्ट जेनेरेशन बानाय मानो माथा मारियाखै इयुथ्सफोरखौ माने राइट डाइरेक्सनाव लाबोनो थाखाय प्रमोद बर' बिथांनि सरकारा जेबो इनिशिएटिभ लानाय जों नुवाखै खोथा बुंयै 5 बोसोर टाइमा बारलांबाय आरो दा बेखौ साननायनि आरो मावनायनि जेबो सम गैला बिथांमोना ओरैनो बिथांमोना बुंनानै टाइम बारबाय दायो टाइम गैला जेबो मावनो हाला गोदान स्किमबो सेंसन खालामनो हाला मोनसेबो इन्डास्ट्रि गायसननो हायासै मोनसेबो माबा मोनसे गोदान इनस्टिटिउसन जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजोफोरा बिथांमोना जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हानाय जों नुवाखै एग्जाम्पल गैया ओनसोलावनो बयनिख्रुइ बांसिन जोंनि बिटिसि ओनसोलनि इन्टेलेक्चुयेल मानसिफ्रा बिपिएफआवनो बांसिन दं सोरबा रिटायार प्रिन्सिपालनिफ्राय लानानै सोरबा प्रफेसार एसिएस अफिसार माबा माबि गोबां माने इन्टेलेक्चुयेल लेभेलनि मानसिफ्रा जोंनि बिपिएफ दलावनो बांसिन दंखायो नायबानो जाबाय बिपिएफ मिटिंआव बांसिन सिनियर जोंनि बर' जाथिनि गार्जेन मानसिफ्रा जोंजोंनो दंखायो इउपिपिएल जों गैया